लोगोफोर दिनै आं मा खालामनो नागिरदों नायलांदो लोगोफोर नै आं दा सि दासिगोन नायदो नै सिया सोर सोरनो नांगौ कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो माबायदि नुदों नांगौबा सोर सोरनो नांगौ सिखौ कमेन्टआव खिन्थाहरदो लोगोफोर ना बाथोन एवबाय जोंहा नै अगदाबावसो जोंना अगदाबा माबायदि नुदों लोगोफोर जोंनि अगदाबखौ नायदो जोंना नै अगदाबा गामलानिसो लोगोफोर जों गामलाखौहाय देफ्लंनानै बानायदों मा खालामदोंरा जारुआ अबस्था गैया नै मबाइल नायनो मबाइल नायनो जारुआ गांसे हाबाय सोरनोबा नांगौबा लांफैदो गांसे हाजेनबाय